Hello friends, welcome back to my new vlog. नोंथांमोनखौ आंनि गोदान मोनसे vlogआव बरायनाय थाबाय. So दिनै LeherFilmProduction नि आन्दाराव मोनसे मिउजिक भिडिअ शुट जानो थांगासिनो. So नोंथांमोना नायलांबाय थादो आरो आंनि गोदान चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो दाबाव. Good morning. दा थांगासिनो जों मोनसे मिउजिक भिडिअ शुटनि थाखाय. जाथारबायलै आं बेखौसो मेनेज खालाम हायाखै लंपेन्ट गस्ला मेनेज खालामजोब्बाय ओमफ्राय जोंना नै कोरियोग्राफारा दोनै आदा पुर्न हेलौ गाइस मर्निं आदा बिराद गोबाव जाबायमोन ना जों लोगो मोनैया एखेबारे दिनैसो फिसाला सासे मोनबावनो नामा जिनियास जी फर जिनियास 15 दिन जाबायनो एसे बोर हरदो नोंथांमोनाबो दासो माबायदि जाबोयो एक्टर बानायनोल' होनदों उन्दैयावथ' साइसथार देरबा माबायदि जायो मिथिला नोंबायदि थावलाला जायाबानो जाबाय मिथिबाय थावलाला जाबाथाय गुन्दायाव थाथोंसै एबार राइट साइड जों एबार थांगासिनो एक्टरखौ लायनो थांगासिनो राइट देन लेफ्ट दा जों एक्टरखौ लोगो मोनहां जाथारबाय बेसे गोजान मोनबायानो फाइनालि नै होख्लायनोसै शुटिंआव एबार सोराङा नोगोर मोसागोन दिनै आयौ मोसानाय दंबावोसो आंना मोसानांगौ दा जों थांबाय थानोसै ना औ थांसै लकेसनाव ओमफ्राय एक्ट्रिसखौ देखायनोसै गोदानसो एक्ट्रिसआ एखेबारे निउ ओमफ्राय नामा केजों थाङो रावबो एक्ट्रिस केजों खोनाफेराखै जानांगौ नायलांबाय थाथ'दो दे ओइथिं राइट साइन्स कलेज जों दा नैबे लकेसनाव सफैबाय दिनै आदा पुर्न दङ जोंनि गेजेरावनो बे कोरियोग्राफ डाइरेक्सन खालायगोन 10 सेकेन्डल' ओम पुर्न परब्रह्म ज्योतिषुरपाय नमः खौसो रायखांजोबोलै गोगोम दामिखा हिर'इना नै फुजा होदों मा बुंनो ओंखाम जानोसै जिनियासफ्रा जि मोजां मोनखागोन दा जिनियासा मेट्रिक फेल जाबाय फिसाला नामा जिनियास दोनदों एथ' बरिया रावनिबो गैया ब्रिलियान नाम मा होनोमोनलाय दा जों शुटखौ स्टार्ट खालामसै ना स्रां स्टार्ट खालामसै लेट्स गो आब' जों दा बे गौरांनिफ्राय फैफिनबाय ओमफ्राय आलदा लकेसनाव थांगासिनो मा लकेसन मोनलाय सिरां लकेसनाथ' गेन्द्राबिल होनदोंमोन माथो फ्लाइअभारजोंसो फैबाय आलदायावसो लासिगोन नामाथाय जानो दा आदा राजामोना सिगाङाव थांबाय नायनोसै बहा लायो फाइनालि लकेसनाव सफैबाय जों नै गेन्द्राबिल होनो बेखौ गेन्द्राबिल एक्सन दे सोरां फै साबि नामा नांनाया लकेसन चेन्ज जाबाय दा ओरैबायदि गरम माने सान्दुं गैया खिन्थु बिराद हब बार गैयाना बिराद गरम जादों गोलोमजोब्बाय ओमफ्राय दा एसे लामायाव शट दङ बेखौ लाहैनोसै आलदा लकेसनावहाय एबार जागोन बेहाय सदा Action! 5 minutes later. 40 दङबा 60 60 जाया नों 120 120 बांद्रायो
60 थाङा बे 1.5 ल' होनांगौ रिल्सनि शुटिं जागासिनो नै बिथिं रिल्सनि डाइरेक्टरा जाबाय जिनिस बिफा बेसो एक्टरासो हमनांगौ ना जाम्बि दे ओमफ्राय रिल्सनि डिअपिआ राजा नार्जारि रिल्स डाइरेक्टर ओमफ्राय रिल्स लाइटमेन बिथिं मा नाम मोनलाय बल्डार स' बिराद सान्दुं गोसा बिराद गरम ओमफ्राय बेखायनो जों दा लान्च ब्रेक लाथ'बाय दा ओंखाम जानो थांगासिनो आदा राजामोननि न'आव मा संदोंथाय जानो जाहैबासो मिथिसिगोन 1 minute 37 seconds later स' जों दा ओंखाम जाखांनानै बे लकेसनावनो फैफिनबाय खिन्थु दाबो सोराङा माने कलेजाव सहैयाखै दाबो नै दाबो बेयावनो थाबथानानै दंगासिनो दं बे दहायनि 12थानि सान्दुङा दा खर'आ ओरैबायदि गरम जानानै थान्दा जाबायब्रा खामनोल' बाखिखासैमोन नों कानेक्टमोन नामा शुरू करते हैं चलो औ आंना कानेक्ट जादों आं चार्ज होबायना सोराङा नायबाय थागोन हा a few inches later एबार नेक्स्ट शटआ जागोन बेहायनो सोराङा बेहाय गोलैनांगौनो दैयाव बेहाय खिन्थु बेलाव बाबाथाय डेन्जार जासिगोन बेलाव गबाथाय प्रब्लेम मोनो आं लेवार्डखौ नङा ओरैबो नय सिथाबखाथारना लेवार्डखौ बारा इसिग्राब लेवारा जेबो नङालै ओमफ्राय बे बेलावा बासथाबथारो ओरै लाव ना माने बोरैबा सिथाबथारो सिथाबलै बिराद गाज्रि सिथाबो आरो मोनसे दंनो गान्दा बेलाव ना माबा होनो स्नेक गिदिर ओमफ्राय बे ओरै लकसो जाबावनो जै लक जाबाथाय मानसियाबो थैबावो दिनैनि थाखाय जोब्बाय गरम फुङाव नाथाय दा बोथोरा जोबोद मोजां जिंगा बेबो मोजां बेखौ बोरैहाय सिलेक्ट खालामनो नङा नों मिथिया सिरियासलि नों दस्राखौसो हरो मिथिबाय आं माहाय सिनायनो मिथिबाय नोंनि बे रोदा ओंखारनो मिथिबाय नैबेहाय मिथिबाय